हेलो गासिबो बरायलायबाय गोदान भिडिअ दाबसे जायगायाव थांनो आरोना गुवाहाटीयाव एसे खामानि दङ मा खामानि बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो दा ना नायलांबाय था अब्ला नोंथांमोना नुगोन भिडिअ गासिबो थाबाय था नायलांबाय था अब्ला नुगोन आरो ना गुवाहाटी थांनो गुवाहाटी माजबाद टु गुवाहाटी होननाय जागोन आरो ना दिनै भिडिअआ नायलांबाय थादो। जोंना बसआ बेबो सासे बस माहाजोन स्टेसन मोनफैबाय नै जोङो दायो फैगासिनो आरोना ट्रेन गाखोनो मोनथाराखैलै दिनै गाखोनोसै बे मानसिफ्राबो रेडि जाफैबायानो स्टेसनाव बानायबाय थादों आरोना नै जायाखै बानायगासिनो जोंनिया माजबाद स्टेसना नै नायलांबाय थादो ट्रेनाव इन्टारेस्ट जालांगोन जुक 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 बरिया लागाव रंगिया जोंनिया गारिया बेलाय गुवाहाटी थांगोन ना Kamayka Station Maligaw magpipili ini train Nei logoफोर बियो गुवाहाटी टाउननि ओभारब्रिज जों दायो मालिगावनिफ्राय सान्तिपुर थांगासिनो दङ लाखिबाय दसे बेयाव मानसि थिखिदों नैबे गोजौआव दङ ओभारब्रिजआ गोजौ लामा दङ गारियानो गारि पुरा भिर नै जाहा बसआ गुवाहाटी सान्तिपुर मोनफैबाय जायगायाव नायलांबाय थादो माबायदि जायो नोंथांमोना नै बोरमाखौ मादि खाना दोनदों नैबेयाव अभारब्रिजथिं होलांजोब्बाय नै जाहा बसफोरा सिगां सिगां नायलांबाय थादो नोंथांमोना इन्टारेस्ट जागोन ना भिडिअ बरिया बहुत गोबावनि उनाव खेबसे गुवाहाटी समाव जाबाय फैया नोंथ' फैबाय थायोना बोथोराव बसफोर बोथोराबो डेन्जार गरम नै गुवाहाटी जायगा आरो खाटारनाक जाखायो बेयाव जादों जोंहा मिटिङा प्रग्राम माला हाबा जागोन 10 तारिखआव जानुवारि 10 तारिख नै जाहा मालिकआ उदैयाबो देरहांदोंसै आरो ना मा नुनो बिखोलै नुवालै नै दायो जोंहा माखासे डिसकासन सोलिगासिनो आरोना सावरायलायनाय माखासे बाथ्राखौ सावरायगासिनो दं दायो अफिसाव खेल गेमनि बागै नायलांबाय था नोंथांमोना मिटिङा जोब्बाय दायो ओंखारबोबाय जोङो थाबायगासिनो
थाबायलांगासिनो थांबाय थानोसै ओइ पल्टन बाजार मोनफाय पल्टन बाजार नै जों लिभाव गाखोदों नै जों बेयाव गाखोसिगोन दायो होद गोलैगोन नामालै माबायदि आया गोजौ गाहायसो माथो गोजौ गाहायसो माथो दासो मिथिदों माबायदि गोलैबानो नामायदों गोलैनो नामायमारदों नै खेबजादों मोजां नङाबा मोजाङै समाव माबा बैयो समान जाफिनसिनलाय नंगौ ayo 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 beli मासिगौमोन होद देन्जारलै जागाया गाखोफेराखैलै खनसे माबायाव थांबासो गाखोफेरनो मोनो आं बिदियाव राजस्थानाव बेरायनो थांबा गाखोनो मोननायाव बेबायदि जालि भिडिअ जानाय मानसिफोरा बारखुलायोना जोंनिया बेनोदां ट्रेना माबायसिन अखा नै बिराद खोमसि जादों गुवाहाटीथिं होलायसिन अखाया नै पल्टन बाजारनिफ्राय ओंखारबाय नै न' थांगासिनो मालगारि Suraikhat Jangan bergerak, guys. खोमसिसिगोन रङियावनो खोमसिलांसिगोन मोना मोना जाबाय नै रङिया जों दा रङिया स्टेशननिफ्राय ओंखारबाय रङियाव खोमसिबाय बेयावनो बे सासे सेंग्राया आरो नानि आंखौ भिडिअ खालामनानै मबाइलखौ सेख'नानै गसंदोंमोन बे मानसिया खिन्थु मोनहास्लाबासै आरो ना मिनिबाय गावगायानो मिनिनानै थाबाय मोनहास्लाबासै आरो ना बियो ट्रेना खालि जाजोबलायबाय नै माजबाद मोनफैनानै माजबाद सफैलायबाय दायो नै फैयै लागावलांसै न'थिं जायो 8टा साराय 8टा जाबाय दायो हरनि माजबाद सफैबाय नै साराय 8टा जाबाय माजबादसिम मोनालाय फैबाय दायो आरो बाइकजों थांलायनांसिगोन बारस'लांसै बिथिं माजबाद बाइकआ स्टेनाव दङ बेयाव लसै बाइकआ टेक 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 न'आव फैबाय दुगैबाय ओंखाम जाबाय दायो उन्दुनोसै 9टा बारलायलायबाय आरोना
नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ माबायदि मोनखो आरोना कमेन्ट खालामना खिन्थादो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदांबो आरोना साबस्क्राइब खालामना हो थ' दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय